जों बाजारनि माने बाजाराव दिनै बाजार थिनायाव जों तमाहिनाय बाजाराव खाबायसिनि मैगोथों थाइगोथों फाय जानाय बावनि दाबनि जों 10 टिया 20 टिया 30 टिया 50 टिया बाबे गोरां खाबाय दादानाव जे मिया नमानि सामु तांगाय आखु मानि बिसिंते आं नेट किसानाय मानि से दरे दादानि खबर खोना आराय जेमन अबन बाय खा पुरा खाबाय थांकानि जिनि ब्रोसे आरो खायो सीए बि पास मानि बिसिंते जों असजरा दाबो जों जाला कलायखा अमते हाने जों आं वानसुय आनि खानि वानसुमा कागै अबनि बागै बुना रां सुबायरनो मिहने जसु फारे 12 टाका रां बुना प्लेट खाबने Tolong saya dah. Ani bumungka pawitra Tripura. Ani bumungka pawitra Tripura. Sung Bisnupur edisi village ya Rosi Chandra Parani. Mia ang samung tangmani besinte jeta ner 12 digi ner khulamani besinte. Tamahimba ner nungka jeta Premanando Tripura bo khoroksa klai tukjagai sabrung hospital klai rakha klai jakhnai news nungka oboni baga ang birat khayok khaje ang bo ekta student boro jeta kisa misa Bojalo student thakale. Bilonia College Ishchandra Vidyasagar College ang tabo last year 5th semester porito Kita mau kampre. empore klai ang wan soka je jini boro tamni amte hai are ungka जों जखन बेनि साबाय जों आखा फरजाय दंखा जिनि ब्रक ब्रक से आरो खलाये तमाहिमानि बुजांमानि तकजांमानि से नाय दंफो जिनि बर' र आरो हने आं बिराद खायौखा असु सारे जातसनु साय फेमिलिनि बर' असु जदा दं खलाय बर्तमानि आरो गथमलाय दंखा बा तमानि जुबालाय या दंखा असु जरा जिनि बर' न बुजांमानि नाय दं ब अमते हने वान सुजाका अबनि परे साल थाङै आं जिनि दादा संरबाय बबाय कक सालायखा जों प्रेमानन्द दादानि बागै जों खाना जेसे फारि रां 10 20 टिया खागै बनो रां सुबायरनाय हस्पिटालाव थाङै बिनि सिरियास रुगिनो नङै जों आरो यखा खायमानि बिसिंते आरो खलाय बनो सुबा सुख्लायनि फायो जों दिनै फुङाव रां खागै बाजारनि जिनि बर' गोसानि रंग लाइफां गान्द्रि फाय जानाय जिनि बर'नि अबसिनो जों रां 10 20 टिया खागै जों तुबै फेका 1200 रां माङा जों अबनि बागै फायमानि से द्रब अर्नि सिस्टारनो संका हस्पिटाला हागै संमानि बिसिंते से तमा साका बोला सुटी लाइ थांजा इरकरै ताबो आरो हने अबन बागै आं सार डाइरेक्ट सार कमल कलेजनो डाइरेक्ट कल खालायखौका सार जोंला आरो खायो रां सुबानि फेमानि दानो ताबो जों मालाय दिया अबनि बागै सार रक जों बाय बाक्सा नबाय बाक्सा तुबै फेका अबनि बागै